लोगोफोर, आंना दिनैनि खाजाया माने ना गोरानजों फान्थावजों आलुजों टमेट' बिलाहि संसिगोन आरोना। जेबो गैया देहाय, ना गोरान बिलाहि फान्थावजोंनो जालाबायनानै थानोसै दिनै। ओमफ्राय ना गोरानखौ फार्स्टआव एवथ्रमना लाग्रोनोसै। बिनि जाहोनावनो ना गोरानखौ 100-200नि बायना दोनबा मालाबा मालाबा गेजेर गेजेर होखावलाबायनानै संना जालाबायनो मोजां जायो आरोना, जेबो गैथ्रा बायदिबा। नै ना गोरान एवनाया जाबायबो आंना। बाराद्राय खामथाबबा दा माने गोखासो जालायलांगोन देहाय। नै नाखौ एवखांना लाग्रोबाय आङो, ओमफ्राय फान्थावजों आलुजों होखानोसै। पियास थियास होआ, आजिखालि पियास खमायबाय नालाय। ओमफ्राय आलुखौबो लकेल असमिया आलु नालाय, बिनि जाहोनाव बिगुर लेमाखैहाय आङो। अ देसि आलु, देसि। नोंथांमोनहा फोरमायहरखादों देसि आलुसो होनो होननानै। ओमफ्राय लकेल आलुखौ बे देसि आलुखौ आङो बिगुर लेमाबासो मोजां मोनो ओंख्रि संनो। मैया लाबोनाय फान्थावखौ फुरा संनानै जालायनोसै दिनै, जेबो गैया। खननै खननै होनफ्लांलायलांबायहाय आङो। हेल' गाइस, गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि जायगायाव बोथोरा माबायदिहाय लोगोफोर? जोंना बोथोरा नै दसेयावनो अखायानो फैनानै फुरा दोमैलु दोमैलु जानानै माने अखा हागासिनो दं आरोना। दैफोराबो जमा जाहोलांबाय। ओमफ्राय नै जि गांनैसो बिहुनि सुना होदोंमोन, दा रानो ना राना नायफाता आरोना। नै लोगोफोर, नायदो, मालायफोर सान्दुं गोसायावसो सुयो जिफोरखौ, आंहा आग नै अखा दोमैलु बोथोरावबो सुनो लुगैलायलांबाय। ओमफ्राय इयाव एसे आखर नुगासिनो दंना नोंथांमोना? ए माने आङो लिस्ट सिस्ट बानायनानै लिरना लायाखैहाय बहि सहि। ओमफ्राय आखायावनो बारा बुस्थु लाबोआ, एसेमान माने लिरना लादों आरोना लिस्टखौ। ओरै नायनानै माने बुस्थुफोरखौ दिहुननो होसिगोन आरो। अब्ला नोंथांमोन, आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ बिनिफ्रायनो जागायहोलांबाय, नोंथांमोना नायहोलांदो थ'दो। नै मना सना लाखादों आरोना, डिउटिया माने आंना इदिसो जासिगोन नालाय, माथो खालामबावनो। ओमफ्राय नायनोसै बेजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ दिन्थिनो हायो। बोथोरफ्रानो बारा मोजां नङा देहाय, थिग नङा, बिनि जाहोनावनो। अब्ला लोगोफोर, नायहोलांदो थ'दो। लोगोफोर, इउ गैया आरो इउ आ गैया ना। नै नायदो लोगोफोर, फुरा बुस्थुफोरा मोनफैजोब्बाय आंना। आरो दंबावो एसेमान, बेखौ आरो खेबसे थांना लायबावनोसै आरोना। मा देखायबाय थानो आरो नोंथांमोननो। थांबाय आरो मोनफैबाय। ओइ बाबु, आमि, ओइ आब', आब' ना सोर इयो? आमि, ओरै फै। इयो सोर आयं नामा? माथो होदिया जे आंखौ? हा, फैलाय फैलाय, ओरै फैलाय। आयै, नै दावदै प्लेटनै लाबोदो। साला माथो होलायाखै इयो प्रमिला आब'आ। आंखौ बुस्थु थिखांनो मोनगोन होननानै आंखौ माथो होलायाखै। आयै, माबायदि खायसोहाय नोंलाय, माथो होलायाखै। मा खबर? मोजां? मोजां। साला फैथाराखै साननैसो। दोनना फैथां आब'। एफा माथो होदों आङो, माथोखौनो होआखै आंखौ। आयै आयै, गोलैलायलांगोनहाय। सेखा फिसासो लाबोनांगोनहाय दिरुंखौ हास'नो। आयै, दहाय बेफोरखौनो रोगा रोगा जानायावनो दिन थांसिगोन नामाब्रा आंनि खाफालालाय। ओइ आब', फैफिनलाय फैफिनलाय। रावबो गैया खोमाहाय, फिसाफोरखौबो नांगौबा मोनाना। जानोबाल'सो नै मिथाइ लाबोदोंना, बेखिनि मिथाइखौ दा माला माला जे बख'ना जागोन नायपाता। नै 20 टकिया मिथाइ नागिरनायानो माबा दाम थांनाय बायदिसो। फै हमफै, फिसाफ्राबो नांगौबा मोनानो। बिदिनो ओइ मना मोनसेखौ हमबानो जाबाय। थांफिननि आङो, बुस्थु मोनसे थाबोदो। नाङा नाङालै, इखिजा हरा, नै इखिजा लायनि। मा ओंख्रि जानो नोंसा? हा हा? मा ओंख्रि जादों मा बावबाय आं। आलासि फैदो नामा नोंसा ना मिस्ट्रि फैदो? मिस्ट्रि गैया। दे दरजा खुलि। सोखा, ओइ बोनानैसो हैखा। दे। नै लोगोफोर, स्कुटिखौ दिनै आङो न'नि बारान्दायावनो दोनसिगोन, बिहावलानाव दोनबाय थाला। बे जायगायाव अखा गोलैला नालाय, आवगोल खोब अखा गोलैसोगारोमोन, थिं लागायबाय नालाय, बेनि जाहोनावनो। नै लाबोजोब्बाय। भिमबारखौबो कार्टुनसो लाबोनो होननाया कार्टुनसो हरग्रा गारियाब्रा, आसरितसो। 93 पिस दंना गैया नायलाय सानलाय। कार्टुनसे गैयानो नो, कार्टुनसेल' दंमोननो, खिन्थु खावसे गावसोर लाखिबाय, खावसेखौ आंनो हरबाय। जाबाय, दिनैनि इखिनि हाबाफारिया जोबथ'बायलाय। दा नायनोसै बेजों लोगोसे आरो मा ब्लग भिडिअ दिन्थिनो हायो नोंथांमोननो। लोगोफोर, खामानि एरि मावखां एरिखां माने बे खोन्दोसे भिडिअ आंना नेक्स्ट डेनि जालायबाय आरोना। ओमफ्राय नै स्कुटि बोरायखौ लानानै ओंखारलांलायनोसैलाय, खामानि एसे दं आरो आंना। ওলালা? अ ड्रेस एखे एखे जे एखे एखे। अ अब्ला लोगोफोर, नायहैलांदो थ'दो। लोगोफोर, अबेबा ओंखारबोबा बेखौ नुबा बिराद मोजां मोनखायो। नै नायदो, एसे 10 थाखा मोनसे होनोसैहाय दिनै। बारा फैसायाबो गैखाया जागोन दहाय। इसोर ऐ, र' र' दे दे इसोर दे हा भिडिअ लानो। लोगोफोर, नै ভয় লাগে, যিমান যি হ'লেও ভয় লাগে। অঁ, দে হ'ব দে। অঁ। মই নাজানিছিলোঁ নে পইচা লৈ বুলি। অঁ, होबाय दा आब'आ? औ दे दे। औ, आं होखांबाय नै। কপি গৈছে তোমাৰো। ভয় লাগি যায়। ভয় লাগে, মোৰো ভয় লাগে। दे आब', खुलुमदोंमोन नामा? औ दे दे। नास्ला नुस्लालाय लाङाखै। नै लोगोफोर, मैदेरा थांसिगोन दा। नै आब'जों आंजों दङ खाथियावनो। थांदो थांदो, बाय बाय। र' होनबानो नेथ'खायो हनै हनै। दिनै लोगो मोनबा मोखांजों मोखांनो माने नुबाय थायो मोखांजों मोखां। दाखालि जोंहा न' खाथिनिफ्रायबो थांदोंमोनहाय। लोगोफोर, फाइनालि फैयै फैयै आङो लखिमपुर जिल्ला बगिनदि साहित्य भबनाव मोनफैबाय आरोना। बेयावनो जों मोनैनि सिगां गेदेर गेदेमा सार बिथांमोना मोनहैनानै खुन्था गायसननो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना। जिहेतु नै बिथांमोना मोनफैजोबहोलांबाय। नामफोरखौ आङो दा मख'नानै नोंथांमोननो फोरमायनो हानाय नंला आरोना, जिहेतु आंबो एसे गोदानसो नालाय, ओमफ्राय गोरोन्थिबो जानो हागौ बिनि जाहोनावनो। ओमफ्राय मानि खुन्था गायनो नागिरदों नोंथांमोना बेखौथ' मिथिदियासै। बेयाव जिहेतु मुंख्लं खाम्फा खुन्था गायसननो नागिरदों आरो। बे मुंख्लं खाम्फाया जिहेतु बेलेग साइडआव दंमोन, इनिफ्राय मानिबा मानिबा जाहोनाव सेफायनानै दा गोदानै लुजेननो नागिरदों। बेयावनो बिथांमोना गसंनानै जों आंबो दंफायो आरोना, बेखौनो एसेमान नोंथांमोननि खाथियाव शेयार खालामना होनाय जाबाय आरो। ओमफ्राय आङो नोंथांमोननो लखिमपुर जिल्ला बगिनदि साहित्य भबनखौ माने भिउसखौ लानानै बारा मोजाङै बे भिडिअआव दिन्थिनो हानाय नंलासै, जिहेतु आङो भिडिअखौ हाबजेननायनिफ्रायनो मोजाङै क्लिपफोरखौ लानाय जादियासै नालाय। बिनि जाहोनाव नेक्स्ट भिडिअ हानायमानि नोंथांमोननो भिउसखौ दिन्थिनायजों लोगोसे फोरमायहोलांनोबो नाजासिगोन आरोना। आं भिडिअसो लादो हले। सिगांनिफ्रायनो थांसै खोमाहाय आङो। जानो इउटुब फट' लायाखै आङो, भिडिअसो लादों। ओमफ्राय लोगोफोर, नैबे बिथाङा दा खुन्था गायसननायनि मुङै फिथा हाजेनसिगोन आरोना। जिहेतु बिथाङा मोनफ्रोमबो आफादनिनो बोसोनगिरि, बिथांनि मुङानो जाबाय मानगोनां महेन्द्र दैमारि सार आरोना। बाथौनिफ्राय रायसंदो। भिडिअ लादों नोंबो? औ। थांबाय दे। लजि लजि बिराद लजि। जय हो, थाब थाब जाथों होनलाय। ओमफ्राय लोगोफोर, महेन्द्र सार बिथाङा होनायजों लोगोसे फारिलाइ बायदिनो बयबो माने खोस्लिसे खोस्लिसे ना मा होनो, माने गारबासे ना इदिनो होनानै मस्लाफोरखौ फोजोबनो नाजाबाय आरोना नोंथांमोन। दे आब', जोंहा सरगियारि सासे होबाबो जायो। हाबाफारि, बे हाबाफारिखौ नोंथांमोनखौ बयखौबो बाहागो लानायनि थाखाय साबायखर जासिनानै आरो लोगोसे जों मोनसे खोथाखौ जोबथायाव बुंनो सानदों। बे बानायखांनायनि उनाव जों मार्केटफोरखौ जों बानायगोन। जायगाखौ नैबे काटिंनि जायगाखौ जों नायनानै दोनदों। बेखौ जों मोनथामखौबो मोनसे महर होनो सानदों। बेवहाय जोंनि डनार बिथांमोन दं, दा बिथांमोनखौ लाफानानै जों बिथांमोनखौ बेखेवहोगोन। दा बेनिखायनो बे समाव जों एसे थाथ'लायनानै जों खामानि मावनांगोन आरो जा खामानि मावो बेयो जोबोद समायना जानांगोन। दा बेनिखायनो बे समाव गासै बावथाय एबा डनार होगिरि बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों साबायखर जासिदों आरो गुरैयै आर'ज गाबदों। जों सम आरो परिबेसजों लोब्बा लाखिनानै जों बेखौ थाबैनो बानायनो थाखाय थांखि एफा लेदा जादों आग' सारा होदो दे जाबाय ओं। जोबथायाव नै जोंना नोंथांमोना जानो हागौ बांसिनानो बे नैबे बिथांखौ सिनायो, लखिमपुर जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि बिथाङासो माने थालांदों आरोना मस्लाखौ होनो। ओमफ्राय बिथांनि मुङानो जाबाय मानगोनां प्रदिप बसुमतारी सार आरोना। बान्दरफोर बायदि दङ। जाखानोसै जोङो नै। जि आराम जाबाय। सुनांगोन खोमा एसे, फै सुनानैसो जानो। मासे मोजां नुदोहाय। आं दिनै भिडिअ इउटुबाव होआसो होनना सानदोंमोन, होनाय नङाहाय आङो हाय होआहाय। मर्निं लोगोफोर। लोगोफोर, जिहेतु आङो बे भिडिअखौ माने इउटुबाव होगोन होननानै लानाय जायाखैमोन आरोना, नाथाय आखाइया मा खालामनो लोगोफोर, आखाइया थांफ्लांबाय थायो आरोना आंना मबाइलावनो माने लादावबाय थाग्रा नालाय, बिनि जाहोनाव थानो हाया आरोना। ओमफ्राय लाबाय नालाय दा उफायथ' गैला, होनांसिगोन। लोगोफोराबो जिहेतु आंखौ होनो थाखाय अर्डार होबाय नालाय, बिनि जाहोनावनो आङो होनाय जाबाय आरोना। ओमफ्राय जोङो नै नारिखलखौ जे बुखावदोंमोन ना, बेखौ प्रसादनि मुङै लाबोनानै एसे भाग खालामना जालायलायनो होननानै सानबाय आरोना। अब्ला नोंथांमोन, आंनि दिनैनि ब्लग दा बेसेनोसैमोन। जाय जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौनो जोबजासिम नायदो, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिननो नाजासिगोन। ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै हाबदोबा प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै हो आरोना, लोगोसे कमेन्टबो हरलायलायदो। अब्ला बाय बाय, गोजोन्थों।